सफैबाय दे जिरायदो सोर रायलायदोंमोन हे नोंथ' मिथिखायो आं बिजनेसनि एसे खामानियाव गोसो थायो होननानै बिजनेसनि मानसि दे जिराय टिना नों थार खोथाखौ बुङाखै माने नों आंखौ माने एफा सन्देह खालामबाय थायो नों आंखौ बेसेबां मोजां मोनो आं नोंथ' मिथिखागौ आं नोंखौ बेसे मोजां मोनो आरो बेसे फाग्लि बायदि मोजां मोनो नोंनि थाखाय आं जिउबो होनो हायो आरो जिउबो लानो हायो आइया माथो जिउबो लालायनायनिसो बाथ्रा बुंलायबाय बिदि दा सानसना आं नोंखौल' मोजां मोनो प्रमिस प्रमिस सेंग्राफोरा बिदिनोखा सासेनो मोनसे सासेल' थाखाया बेनिखायनो नोंखौबो आं सन्देह खालामनांगौ जायो प्लिज सना नों आंखौ बेलेग सेंग्राफोरजों दा रुजुथार आं नोंनि अनगा थांनानै थानो हानाय नङा सना बैसोर सानैखौ आं दैनिफ्राय बोरैबा नुलायलांबाय मायबा मोनसेफोरसो जादों नामा ओइ सना बांद्राय उल्था पाल्टा दा बुंबाय था थौ बेरायनोसै Just 1 minute. Hello Dimu. Ang एसे टिनाबो दं. औ आं दायो कल खालामगोन. हायोब्ला नों गाबोन पेकिडिमेन गिदिङाव फै. औ आंखौ लोगो हमफै. दे दोनथ' बिदिब्ला. थौदो सना थांसै. नाथाय मा खालामदों आंनि आइ बाबा आरो आब'मोना बेखौ गनाया मानो बेखौ आं मिथिया
जानांगौ आइ बाबामोना बेखौ बिहामजो बजायाखै दे जिरायथ'दो बेयावनो बाद होदो इफोरखौ दोनथ'दो नाथाय आं मारै दोननो एसेबां बोसोर मोजां मोनलायबोबाय आइ बाबामोननि बाथ्राखौबो फेलें खालामनो हाया आरो आं बेखौबो बोरै नागारनो हेलौ दिनैसो आंना मोजां ओमफ्राय नोंनालाय दोनथ'यो आंबो ओरैनो ओमफ्राय नोंना लोगोआलाय मा खौरां एन्थ' जादों आंबो अबेबा आगोलसो सोलायनाय बायदि मोनबाय थादों गोबां कल खालामबाबो कलखौनो रिसिभ खालामा मेसेज हरबाबो मेसेजखौनो रिप्लाइ खालामफिना मा जादोंथाय मानसिफोरनो सेन्स जानाय बायदि मोनदों नों मायबाफोर मिथिगौ नामा मा नों बिदिनो सानफ्रोमबो थायो नों जुदि मिथियोमोनबा आं मानो सिगाङावनो खोन्थाहरदिया दे नों लाखिथ'दो Tina, मा जादों? बुंनो मानो? मा जादों? माथो खालामनो? दानि सेंग्राफोरा बिदिनोखा। हायावनो नों बेबो मा गारलांदो? Tina! न'नि जेसेबां बेसेन गोसा मुवाफोर दं बेफोरखौ बावगारलांनो हाबाबो आं रनसाइखौ बावगारलांनो हानाय नङा बाजै Tina, सिरि थादो। नों बिदि सानबाय थानाङा। नों दसे रेस्ट लाथ'दो। आं दसे थांगासिनो। दसे रेस्ट ला। हेलौ भिडिअ कलखौनो खालामसै नामा अके होमबालाय हर Tina! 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 मानो गाबबाय थाखो नोङो? मानो एसेबां दुखु खालामबाय थादो? बेखौ जेबो साननांला नोङो। थुदो माबा मोनसे जायैनि। जेबो जायाखै नोङो। आं जाया बाजै आं बोरै बावगारलांनो बाजै जायखौ आंनि जिउनिख्रुइबो आं बांसिन मोजां मोनदोंमोन बेनो आंखौ बिदि खालामबायबो बाजै मा दङ मान सनमान मिजिं सिमां गासैबो थेर-बेथेर बायलांजोब्बाय आरो आं मा दंबावो आं बोरै जानो आं जाया बाजै नों जानांगोन टिना नों जानांगोन नों जायाब्ला बोरै जानो नोंनि देहाखौ माने एसेबां लोरबां खालामना लादो नोङो जाया बाजै टिना टिना नों रावनिबो थाखाय थांना थायाब्लाबो आं आरो नोंजों थांना थानांगोन बाजै
बोरै जानो रनसाया आंखौ बे आंनि बिखाखौ बोखावना नायबा नुगोन बे आंनि जायगायाव बेसेबां जायगा लानानै दं बाजि रनसायखौ आं बिदि खालामगोन होननानै सिगाङावबो सानाखैमोन बाजि रनसायनि गोसोआ सोलायसुला बियो थगायसुला बाजि बियो थगायसुला बिदि नङा दिना बिदि नङा बोथोराबो गाज्रिथार दिनैया माखौ साननानै लिंहरखो अखायासो जालायलांसिगोन थाब फैनायबालाय मोजां जागौमोन थै बुंदो मानो लिंहरामोन अननाय मोजां मोननाया गोरबोनि मा बे आंखौ दिनै गोजोनखौ नुदोंला आं मिथिगौ रनसाय दैमु आरो नोंनि संसारा जोबोद खुसि जागोन बे नोंनि जाखागोन रनसाय मालाबा समाव नैबे थिनाया बिबायारि जाफ्लाङोबा नोंसोरनि लांगोनायावबो मागिहैनो हागोन नाथाय बिबायारि होननानै आंखौ दा बुंबाय फाबनांगोन रनसाय आरो दैमु नों जोबोद खाफाल गोनां जायखौ आं एसेबां हास्थायनाबो मोनासै रनसाय नैबे गिफ्टखौ नों आंनो होदोंमोन नाथाय आं बेखौ नेरसोन महरै लाखिनांगौमोन नाथाय आं बेखौ लाखिनानै मा जानो आं सहायनो हानाय नङा बेखौनो आं नोंनो बेनिखायनो फैफिनबाय लाखिदो रनसाय नों मिथिखागौ ना थगायग्रा आरो नंखाय बाथ्रा बुंग्रा मानसिखौ आं एसेबो मोजां मोना औ मिथिगौ आरो आं नोंनि थाखाय गासैखौबो खालामनो हायो नै नायलाय आं नोंनो गिफ्ट लाबोदों वाव दख'ना थेंक इउ नोंनि आफाया आंखौ लाङाबा नों मा खालामनो दिना जोंनि गेजेराव जेसेबांखि जेंनायानो फैयाथों मानो आं बेफोरखौ बोस्रांनानैबाबो आं नोंखौ लांगोन स' आंनि आइ आफायाथ' जागोना आंसो जागोन दिना नों जुदि आंखौ फोथायाखैबा आं जिउआव हाबा जायालासिनो थागोन नोंनि कसम आंनो नोंनि अनगा रावखौबो नाङा हेलौ आयै थांगासिनो दङ दे आं सोर हरदो बै आइ हरदोंमोन थांसै दे आङो बाय है आंबो खासिखौनो होनहरलाय नोंसोरो हेलौ सना मा खालामदों दा आं दसे उनाव नोंसानाव थांगासिनो दे साले थुकी पास नोंसोर बादिखौ
surname? Engkau mana berbeda kalam tu? Engkau mana engkau? Neng siu, neng masa ni? Salat bukti bas. Mazang menia, kili jaga fil nunga. Neng gusu zabane, kili ne. Bes klep betul nungkerne, lana ni mijing dong mana? Ada neng, mijing betul gede semang dengman. Ini betul baca dengman. Are, bes klan betul nung dibaca kan bung dengman. Neng bayi subunga, be dunia uthane, sumaya. Salat bukti bas, ibakta. Yes sir. Ini foto laser lagi kok. Ompray Boro. Oh sir. Gitu. Mama pun clue mana nama? Oke. Ken Zardang kadali ke boleh. Oh sir. Rumah kasih. 1 minit. Halo. Oh sir. Oh. Sir जोङो evidence नायगासिनो. Kalau tarlingnya Boro. Aku di sini. Oke sir, aku phone खालामगासिनो. Oke sir. Boro, ha? Iba oleh गोसोथोलायनायनि गेजेरावसो बुथार जादों. बसुमतारी, नोंबोथ' खम नङा ना? नोंहाबोथ' दङ गोसोथोलायनाय? थाखायोब्रा आजिखालि सोरथासो बेखौ खुलिदो। बसुमतारी। दाख्लैनि केसाथ' बोरै आं गिखांनायसो मोनदों दे। गिथावथावानो दे। बैखौथ' साननानै बोरैबासो मोनलायलांबाय आं। Good morning, sir. Morning. Okay. Acha, Bosumtari. Yes, sir. Dakhaliनि kesa. Angni 6 sense बुंनाय बादिब्ला दाखालिनि केसा only 1%. माने सासेयाल' बे खामानिखौ मावदों। बिसोर ग्रुप वाइसआव खामानिखौ मावाखै। बेखौ माबायदि हमना मोनगोन सार? आं फोरमायगासिनो दं। So, for example, नों ओरै गिदिंलाय नाय बेखौ उनथिंनिफ्राय एटाक खालामदों माबोरै मिथिगौ फार्स्ट टाइम आखाइखौ ओरै लाबाय लानानै बेखौ ओरैहाय बेहुस खालामबाय जानो हागौ रुमालाव गेस लानानै फैदोंमोन बे बेहुस जाखांनायनि उनाव बेखौ हमनानै ओरैहाय बोना लांबाय बुद्रुना लांगोन बेनि उनाव खाबथाहैबाय खुन्थायाव खाबथाहैनानै बेखौ सुनो थाखाय जेब्लाबो इजि नाथाय सार बेथ' सेल'टेपजोंसो खादों दुरुंजोंबोथ' खानो हायोमोन ना Yes, you are right. बे दिरुंजोंबो खानो हागौमोन नाथाय बेयो सासे सिरियेल किलार आरो सिरियेल किलारा मालाबाबो मुवा बेसादखौ गोदोर गोदोर बे गावनि हेन्ड बेगाव मोनसे सुरि लागोन बा सेलो टेप बा ब्लेक टेप बायदिसिना लागोन बिनि थाखाय इजि जाहैयो अब्ला am I right? Yes sir. But sir बेयो सासे सिरियेल किलारसो नामा? Yes, definitely. बेयो सासे सिरियेल किलारसो बेखायनो बियो हारसिंनो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हादों मिथिबाय नंगौ बेखौ जोङो थाबैनो नागिरनांगौ मिथिबाय बेखौ जोङो थाबैनो फोजोबनांगौ मिथिबाय ना Yes. Are you ready? Ready sir. Yes, serious sir. One second. Just sit down. Hello? What? Bro. One more dead body. How is it? Okay. We are going. Okay.
Okay. Come. Oh shit! Oh shit! Gorom, आउट जादोंमोन। बे सासे सिरियल किलारनि खामानिमोन। नाय, बेफोरखौ नाय। डिटेक्टिभजों खालामनाय। बेखौनो आं बुंदों। बे सासे सिरियल किलारनिसो खामानि। बेखौ गुबुना ओरै खालामनो हाया। नुदों? So give me 1 minute. आं बेखौ रिसार्च खालामगोन। नाय Gorom, आं मानो मोननाय बेखौ सासे सिख्लानिसो खालामदों एक्जाक्टलि बेनो बेफोरबायदि खामानिखौ सासे सिख्लाया मावबाय थादों नों भाबिना नाय सोर सासेखौ दा फोथायगोन दा बेखौ Bodo सार जायखियानो जाया मानो जोङो नैबे केसखौ थाबैनो क्लोज खालामनांसिगौ आरो दायनिगिरिया सोर You are right, sir. Yes.